थुदो गायदे आगै थुदो। ओइ डार्लिंफोर थाब फैदे माने आङो गल्लाखौ जानो लुबैथारबाय थाब फैदे नोंसोरो आं बेयावनो नेबाय थागोन नोंसोरखौ। औ जागोन दे आदा नेथ' जोंफोरो थांना फैग्रोन र'। दे थां सना डार्लिं। थुदो बिबारि आब' थौ। दिनैबा हले नाम्बारखौ लाथारगोनलै बै सासेया साला बोरैबा खेस्रि रखम रायज्लायदों नाथाय बे सासेया मासे गोदै मासे अनथावथाव सिनि रखम गोदैलै गेला बेखौनो हाबा खालामथारगोनलै आं। मानसियाबो मोजां आरो एसेबां मोजाङै रायज्लायो सासेया साला दाउ बिमासो बै सासेनिखौ मोनाबाबो लस गैया बे सासेनिखौ मोनबानो जागोन। बापरे बाप गरमथार माथोलै सान्दुं गोसाथार गारि सिङावनो जना थाथ'नोसै डार्लिंफोरा फैगौ मानि थाब फै थाब नाम्बार लानांगौ नोंनि सना। बिबारि आब' नोङो बेफोरबायदि थगायनो रोंनायखायसो बारग'बाय खोनादो दिनै जों नै असभ्यआ दाबो नेगासिनो जोंफोरखौ। बेहासो थांफिनगोन सानलायदों खोना न'सो थैबाबो थाङा नोंसोर बेसे असभ्य मानसिफोरजों। आब' जोंफोर मानो बेफोरबायदि मानसि लोगो मोनबाय थायो मा असभ्य मानसि लोगो मोनबाय थायो सिगांबो गोबोरखि दाखुथाय आंखौ खिब'नो सुना होनाया साला दैनासो दङमोननो माथो आङो एनथेनसो बासिदोंमोननो। औलै गायदे आगै मानो जोंफोर गाज्रि मानसि लोगो मोनबाय थायोथाय नोंजोंबो ओमफ्राय बै लाइमोनाबो जों खेबसे माबायाव थांनायावबो अबाव थांदोंमोनथाय बावलायलांबाय आंबो जाया सासे बेफोरबायदिनो असभ्य मानसि लोगो मोनदोंमोन जोंफोर। ओमफ्राय आब' थुदो बेलेग गारियाव गाखोनोसै थौ नायनाय फाप पिस्थ'आ नेगासिनो जोंफोरखौ नेबाय थाथोलै साला मोजां मानसि नंखाया बियो असभ्यसो। थुदो आबो थुदो बेलेग साइड लादो अबावबा होसोना फैगोन जोंफोरखौ। औ नंमारगौबो दे थुदो। नाया सायखांबाय नोङो आयै? औ बिहामजो सायखांबायमोन र'। ओमफ्राय नोंना बेदरा मोनबाय नामा बिहामजो? मोनसिगोन र' आयै। ओमफ्राय सनिया नोंहालाय मा सियाराव आरामसे जिरायबाय थाखो आलुफोरा हादो मस्लाफोरखौ देहोलांबाय थानो हाया नामा? मोस्रोम बाजोनि बेदरा मोननायानो थायाखै मोस्रोम बाजोनि बेदरा मोनबाथाय एवगोन आरो आंहा नाखौ माबा आंखौनो नोजोर होबाय थायो मानसिबो जिरायनो मोना आरो गरम माखायाव आंसो मिथिगौ। बाप्रे माथो एसेबां खामानि मावखोहाय? आं देगोन दे आयै मस्लाफोरखौ सनिया बेसेबा गरम मोनथारदोंनो हाला मोनबायनो एसे जिरायथों दे। बाप्रे एसेबांथ' खामानि मावबायना आलुफोरखौ हाना दोन बेफोरबायदि जबाय थानाङा मिथिगौ। थोरसि सुहैनो र' आङो। दे आयै सुहैथां होनबालाय। आरो सनिया बेफोरबायदि जिरायबाय थानाय नङा दे थाब सं ओंखाम ओंख्रिफोरा आलासिफोरनो थाब जाहोनानै थाब हगार हरनांगौ हरबो थायानो सिख्ला मानसि गिनाय मोनोना बेसेबा गोजान लामा। दे बेफोरबायदि जिरायबाय थानाय नङा आलुफोरा हादो बेनिफ्राय थां थोरसिफोरा सुहैदो आंखौनो नोजोर होबाय थानाङा हागोन ना माबा टाइम गैया नामा दसेनो जागोन। दे थाब हा आरो आलुफोरा हाखांबाथाय बिहामजोनिया मोनबाथाय नोङो नाखौ एवहोलांदो आरो जागोन दे माबा सिखिबाय थानाङा माबा बुंबाय थानाङा बे गरम माखायाव आंसो एवनांगौ नाखौबो। बे मोस्रोम बाजैयानो संजोबनो हागौ बानानै सङा बिबो मिसाखौनो हायै रखम दिन्थिफ्लायो। नङा बेदरखौनो एवनो हादों बे नाखौबोथ' एवनो हागौ ना फ्रायल'सो खालामनांगौ बेखौनो हाया आरो गावनिसो आलासि गावनिसो बिब'फोर जोंनिथ' आलासि नङाना जोंहानिथ' नङाना जोंहानि न'नि आलासिबाबो बेलेगमोन गावसोरनिसो बिब'फोर बिसोरनो नाखौबो एवना होनो हाया बेदरखौ हले संनो हागौ नाखौ एवनो हाया आंखौनो नेबाय दङ। ओइ खोनादोंना आलासिफोरा मोनफैबायनो आं लायनो थांसै। मोनफैबायनो दे होमबालाय थां लायदो थां। दहायनो मोनफैनांगौमोन बिसोरो बेसेबा लेट जाखाबाय बिसोरनिया। मानोबा एसेबां लेट जाखो थाब मोनफैयो माथो एसे। बेनोथ' गारिफोर मोनाखैमोन खोना। जानो हागौ दे थांदो थां। मा नोंसोरनिया ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय नामा? ओंखामा मोनबाय बेनिफ्राय दाउ बेदरा मोनबाय बाखि जेबो मोनथ'वाखै। दे सानैबो संबाय थादो आरो नोंहालाय मा संनो गारै जिरायबाय थाखो? नुवाखै मोस्रोम बाजैनियानो मोनाखै आंलाय बोरै संनांगौ जाखो? दे लोगो नांनानै बेफोरबायदिनो संबाय था सानैबो आं आलासिफोरखौ लायनो थांसै। बेसेबा गरमहाय बाजै आं माबा हाला मोनसोबाय खर'आबो बेसेबा साखाबाय। औलै बाजै आं दा मा खालामनो दा नाखौ एवाबाबो आइया रायगोन ओरैनो एक्टिं देखायफ्लादोसो सानगोन आइया जेबो बुजिखाया मिथिगौना बिमा जानाबो। माबा मोस्रोम बाजै नङाबा नाखौबो नोंनो एवदे माने आं हाथाला खर'आ बेसेबा साबाय आं नोंनो आलु हाना होगोन दे लागिबा आलु हाना होगोन ओमफ्राय नोङो नाखौ एव ओमफ्राय आरो मा संनो दंबावो बेखौ संबानो जाबाय आं माने हाथाला बाजै आइया एवाबाबो रायगोन बाजै अननानै नोंनो एवदो आरो। दे
जागोन दे नोङो जिरायना थाथ' होमबालाय ओमफ्राय खर' सादोंबालाय आलुखौबो हानाङा दे आं हागोन दे आगै येस बासिबायबो साला बाजै नोङो आइनो खिन्थानाङा दे आइया आंखौ दोखो दोखो नायगोन मानो खिन्थाया दे आइया माबा जेबोखौनो बुजि मोना मिन्थिगौना बाजै माबा खर' सादों उदै सादों होनबाबो एक्टिंसो देखायफ्लानाय रखम मोनो बियो मोना दे है मोनोलै बाजै नोङो जेबो मिन्थिया दे आं संगोन दे नोङो जिरायना थाथ' जागोन दसेनो जागोन नाखौ एवनोसै बिनिफ्राय आलु पटल एसे एवनोसै बिनिफ्राय अमा बेदरखौ माथो आइया संनोनो जागोनथ' आरो बाजै दसेनो मोनगोन दसेनो एवखांगोन नोङो नै बेदरा आंनियाबो मोनबायानो खांना दोननोसै र' बेखौ खांना दोननानै नाखौ एवनोसै बाजै एवदो थाब एवदो थाब जानांगौ आंहाबो उखैहांहां मोनबायानो माने आङो ओंखाम जानानै मुलि जाना होनोसै खर' सानाय मुलि दंखायो दे नाया बेसे नाया सेरसेसो जागोन दसेनो जागोन दे टाइमाबो बारा जाखायाखै र' 12थाल'सो जाबाय नंगौथ' आरो बाजै दसेनो मोनगोन बेखौनो आइ माबा गाख्रबबाय थायो बांद्राय गाख्रबथारो माबा जिरायथ' उन्दैफोर जिरायदों र' मोस्रोम मोना अबाव थांजोबखो बिसोरो गासैबो संनाय खावनायाव नांगासिनो संबायानो दहायनिफ्रायनो आं लिंना फैनि र' बिहामजो मोना मोनफैबाय दे जिराय आयौ आबा नेरसोन मा जिरायनोबो होआखैनो मायो बेवसिफोरखौ नोंलाय होदों आयै होदों जिरायनि र' आयाबो खामानि मावगासिनो नामा एसे एनला मावगासिनो र' ओमफ्राय बिसोर सानैया संगासिनो ओमफ्राय बिहामजो खौरांफोरा मोजांबा जाबायसो थिल्लुनि आथिङा एसे मोजां जाबायना बिहामजो बिनियालाय बिदिनोसैलै आयै मोजां जाथ'वाखै दे लासैनो हामलांगोन दे ओमफ्राय लोगोआलाय अबेनि जाखो दाउखिपारानि आयै दाउखिपारानि जोंहाबो दाउखिपारायाव आलासि दङ नाथाय थांलाय फैलाय गैयालै सोरा जों आलासि जायोबा मा नाम बै गबदालाङाहाय गबदालाङा नोंसानि आलासि जायो दे बिहामजो मोना जिरायथ' आं लिंनि र' बिहामजोखौ दे जागोन दे आइ जिरायगोन मोनफैबाय नोंसोरो गायदे आब' मा खौरांलै खौराङा मोजांथ' दे आगै नोंहालाय माथो खौरां मोजाङैनो दंथ'यो दे गायदे आब' बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबायलै नोंसोरखौ नुनानै बेसेबा गोजोननाय मोनबाय आं गासैरा फैयानो बिदिनो फैगोन होननायावनो फैनाय जायासै नै एबारसो बिबारि आब'आबो लिङाना एबारसो लिंदो गावगायाबो फैया लिङाबो बिदिनोथ' आंबो आरो सोलाबाखैमोन ना ओमफ्राय मानोथ' एसेबां गोबाव जानाय गारिफोरखौनो थाब मोनाखैमोनलै जोंफोर दिनै सनियाया आलु हागासिनो र' आब' बेयो मालाय सानैबो संगासिनो नामा दहायनिफ्रायनो दहायनिफ्राय माने 11थानिफ्रायनो संदों जोंफोरो सिगां थाब संबाय आरो सङाबा गावसोरनि लामायानो एसेबां गोजान दा मोनालांबा गिनाय मोनोना नोंसोरबो हरबो थाया हर थानायबालाय बेलेगमोन औलै हर थानायालाय थागौमोन दा थिल्लुआ हारसिंना बेनोथ' मा खालामबाय दंमोन बियो जों फैबा उन्दुनासो दङमोन एसेबो हामाखै नामा आब' सानायालाय बारा गैला नाथाय आथिङा बिदिनोसै खरा थाबायो मोजां जाथ'वाखैलै ओमफ्राय आब' डक्टरनियाव लांगोन होननाया लांबावला नामा माथो बाहेराव लांगोन होननाया लांगोन र' नोंनिया हामग्रोथो दे थुदो आंनि रुमाव दख'ना गानस्लायदो बेसेबा गरमखा गरम मोनमारदों आं दुगैगौमोनसोलै नोंसोरजों आंबो दुगैगौमोन मार गरम मोनथारदों दुगैनो हागोन दे सानैबो आंनि रुमाव दुगैबासो एसे गुसु मोनसिगोन नोंसोरो परदेशी जरा रही मुझे छोड़ के पुरा सिंगार जानो हागौमोन आं आरो सेंग्रा टाइमाव लाजियोमोन ना स्टेजफोराव गाखोनो नङाबा आं दिनैहालागै दा बेसेबा गिदिर सिंगार जानो हागौमोन खोनादोंना माथो जाखो जुहि सावला आंनि रानि मुखर्जी माबा नोंबो जात नाम खारिबाय थायोहाय नों मोजांसो मोननांगौब्रा बिमा एक्ट्रिसफोरनिसो नाम खारिदों आङो मोजां मोनाहाय आङो माबा आङो थिल्लुनो ओंखाम खुरना हैनि र' थिल्लुनो ओंखाम खुरना हैनो मा ओंखामखौबो खुरना जानो हाया नामा बिलाय बेसेबां बादुला
थेवब्लाबा नोंबो मा बुंबाय थायो आथिं खरा जाना थानायखौ नों मोनथियाखै नामा एक्सिडेन्ट जानानै आथिं खरा जाना दं माथो गावगाया नायनोनो थायाखैबा बोरै मोनथिनो बापरे एसेबांथ' गिदिर एक्सिडेन्ट जादोंना आथिङा दाबो हामनो रोंला बिनिया हा जादोंमोनथ' आरो नोंलाय मानोथ' नायनो थायाखै होमबालाय आं नायनो थांबा मा बिनि आथिङा हामगोन नामा थेवब्लाबो नोङो बिब्दि जानानै खेबसेबो खबर लानो थाङा आरो थाङालै बिसोर मा आंखौ खबर लानो फैयो नामा मालाबाफोर फैफेरदों हा नोंनियाबो जुदि आथिङा खरा जानाय थानायबा फैयालासेनो थागौमोन आरो बिसोरो फैखायोआनो माथो फैगोनसो मायाबा र' ओमफ्राय नोंदि ओंखाम खुना हैनो नागिरदों बिब'लाय अबाव थांखो बिबारि बिबौआ गैया बियो मोस्रोमखौ खबर लानो थांदों मानोलै मानोलै बिनानाव नालाय मालाय थांबाय आरो खबर लानो आलासि जानो नोंसोरनि बायदि जागोन नामा थांलाय फैलाय गैलायि नोंलाय माथो बिब'आबो फैया नोंबो थाङा बायोलै जोंफोर बेफोरबायदि आलासि जाबथांफोरखौ हा नोंसोरा बायो आरो थांसै आङो दसे उनावसो फैगोन आरो नोंनोबो ओंखाम खुना दोनदों आं जाहैबानो जाबाय अके डार्लिं अके थाब फै दे दसे उनाव फैगोन आं नोंलाय मोजां र' मोजाङा बै रांखावरियासो बोरैमोन भगबान ओंखामबो संना होनांगौमोन थोरसि लथा फारसेनिफ्राय खामानि मावना होनांगौमोन नोंसो आंनि लोखि हिनजावमालै बे रांखावरि दाला मोखाङा अबावबा थैहैखो जेलनिफ्रायबो गबायबा आरो बै असभ्य जांगिला ना बांगिलाखौथ' आं मोनबा हाजोंसो समान खालामना दोनगोनलै रहर आंनि आइ बांबुलिखौ लांनानै साला बुथारहैदों बिसोर सानैबो हौवा हिनजाव लोगो नांनानै र' बिसोर सानैखौबो आं गारा नुबानोथाय बिसोरा आंनि आइ बांबुलिया थांना थानायमोनबा दिनै बोसोरथाम नङा बोसोरबासो जागौमोन दाबो गोसोखाङोलै आङो आंनि आइ बांबुलि सनाखौ आंनि बायदि थाख्लिख्लि खानायबो दाइसेबो गैयामोन अनथावथावनो